खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दिल्लीयाव बमा बेरनायनि उनाव भारतनि दाब दाब जायगायाव रेड एलार्ट फोसावनाय जादों थिग बेबायदिनो आसामावबो रेड एलार्ट फोसावदों जायनि थाखाय आसामनि दाब दाब जायगा जेरै एयारपर्ट रेलवे स्टेशन बायदिफ्राव सिकिउरिटिया गोख्रों जादों ड्रनजों नायनाय हाबाफारि लादों बेनि अनगायैबो डग स्क्वाड लानानैबो ट्रेन स्टेशनफोरावबो सिग्रोमनायनि हाबाखौ गोख्रोङै मावदों बिगोमा गैयै माबाफोर मुवा बेसाद जेरै बेग बायदि नुसनोब्ला जाहाथे गोख्रैनो पुलिसनो खौरां होयो बेनि थाखाय खावलायदों पुलिस बिफाननिफ्राय ओजोंहाय दिल्लीनि लाल किलायाव बमा बेरनाय जाथायजों जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि नखरनो 10 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ता बिथाङा आरो जायफोर बिथांमोनहा अरायनि थाखाय हेन्डिकेप बा बेंगुरा जानानै थानो गोनां जाबाय बिथांमोननो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय आरो जायफोर बिथांमोनहा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों बे बम बेरनाय जाथायजों बिथांमोननो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय दिल्ली सरकारा गभर्नमेन्ट आरो प्रभिन्सियेलाइज्ड सेकेन्डारि स्कुलफोराव जायफोर पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो ग्रेजुएट टिचारनि थाखाय सायख'जादों बिथांमोनहा जाहाथे एपइन्टमेन्ट लेटारखौ लांफैयो बेनि थाखाय खावलायदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा पिडब्लिउडि साहा बागानिया आरो आदिबासिफोरनि अनगायै जायफोर पोस्ट ग्रेजुएट आरो ग्रेजुएट फोरोंगिरिनि थाखाय सायख'जादों बिथांमोनहा जाहाथे गुवाहाटी खानापारायाव थानाय भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डआव एपइन्टमेन्ट लेटारखौ लांफैयो बेनि थाखाय खावलायहरदों फैगौ 13 नभेम्बराव सानजौफु 2 रिंगानिफ्राय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सायख'जानाय बिथांमोनहा जाहाथे एपइन्टमेन्ट लेटार लांनो फैनायाव आइ कार्ड लानानै फैफायो बेनि थाखायबो नटिसआव मख'दों मुंदांखा बलिउडनि एक्टर धर्मेन्द्रखौ मुम्बाइनि ब्रिज केन्डी देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बिथाङा देहा फाहामसालियाव दासिमबो फाहामथाय लागासिनो दङ 31 अक्ट'बराव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय माखासे गोब्राब जेंना नुजाथिनायनि थाखाय 10 नभेम्बराव आइसिइउआव दोननाय जादोंमोन अदेबानि 10 नभेम्बरनिफ्राय आइसिइउआव दोननाय जादोंमोन नाथाय बेखौ लानानै माखासे खौरां बिजोंफोरानो नंखाय खौरां फोसावदों धर्मेन्द्रआ बे बुहुमाव गैलिया जोंखौ नागारनानै थांबाय बायदि होननानै नंखाय खौरां फोसावदों बेखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों नखरनिफ्राय जायनाखि धर्मेन्द्रआ बे समाव फाहामथाय लागासिनो दङ आरो बिथाङा मोजां फारसेसो फैगासिनो दङ होननानै फोरमायथिदों नाथाय माखासे चेनेलफोरा बेबायदि फोसावनानै नखरखौ आरो धर्मेन्द्रखौ मान होयै खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो बेबायदि खालामनायखौ माब्लाबाबो निमाहा होनाय जानाय नङा होननानै फोरमायथियो नखरनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि बे समाव बलिउडनि मुंदांखा एक्टर धर्मेन्द्रआ 89 बोसोर बैसोआव आगान होबाय हादरनि राजधानी दिल्लीनि लाल किलायाव बमा बेरनाय जाथायनि गासै रिपर्टआ सौफैबाय बे बमा बेरहोनाय जाथायाव पाकिस्तानजों लोगोसे माखासे डक्टरफोरनि आखाइ दंमोन हुन्डाइ i20 गारिजों फैनानै जाय सुबुङा बमा बेरहोफैदोंमोन बे सुबुंनि मुङा डक्टर मोहम्मद उमर जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामानि थागिबि जाय बमा बेरनायजों 9 बांसिना जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों बे बमा बेरहोनाय जाथायाव 4 डक्टरफोरखौ सिनायनो हानाय जादों बेनि मादाव थैनाय डक्टर मोहम्मद उमर आरो गुबुन 3 डक्टर मुजामिल गानै पुलवामानि थागिबि डक्टर आदिल आहमेद पाथिर डक्टर शाहिन शाहिद गासैबो डक्टरफोरानो फरिदाबादनि आल-फालाह इउनिभार्सिटियाव मावोमोन मिथिहोनाय बायदिब्ला फरिदाबादाव 2900 केजि बेफ्रुग्रा हमनो हादोंमोन पुलिसआ बेजोंनो लोब्बा दङ बे बमा बेरहोनाय जाथाया रिपर्टनि बायदिब्ला उदखारिजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसआ 3 डक्टरफोर जेरै डक्टर मुजामिल गानै डक्टर आदिल आहमेद पाथिर डक्टर शाहिन शाहिदखौ सिगांनि समावनो हमदोंमोन नाथाय डक्टर मोहम्मद उमरा गोमानानै दंमोन दा बे डक्टर मोहम्मद उमरानो गुबै दायनिगिरिमोन आरो बे दुथाङानो i20 गारिजों फैनानै बमा बेफ्रुहोफैदों पुलिसआ बेखौनो मिथिहोदों दि उदखारिजों लोब्बा थानायनि दायाव 3 डक्टरफोरनि न'आव सिग्रोमनायाव 3 डक्टरफोरनि न'निफ्राय बेफ्रुग्रा हमनो हानायजों लोगोसे AK-47 बायदिफोरबो हमनो हादोंमोन नाथाय डक्टर मोहम्मद उमिरा गोमानानै दंमोन बे जाथाय जानाय सानखालि लाल किलानि पार्किंआव 3 रिंगा 19 मिनिटाव हाबफैदोंमोन डक्टर मोहम्मद उमरा फ्राय 3 घन्टा बांसिन लाल किल्लानि पार्किंआवनो थाथ'दोंमोन उनाव सोरनिबा बिथोन मोननायनि उनाव 6 रिंगा 30 बाजियाव ओंखारलांदोंमोन बेनि उनाव ट्राफिक सिगनेल पइन्टआव गारिजों लोगोसे बमाखौ बेफ्रुहोफैदों जायजों मोहम्मद उमरा गावबो जिउ खोमानानै लानायजों लोगोसे गासै 9 सुबुंफोरा बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादों दा डक्टर मोहम्मद उमरनि डिएनएखौ टेस्ट खालामनो थाखाय दुथांनि बिमाजों लोगोसे 2 फंबायफोरखौ हमनाय जाबाय बेनि अनगायैबो
I-20 गारिनि बिगोमाफोर जाय गारिखौ बायलाय फानलाय खालामबाय थानाय जादोंमोन बै गारिनि बिगोमाफोरखौबो हमनाय जाबाय दा सोंनाय लानाया जागासिनो दङ। मोनद' हारिनो एसटि होनाय होयै दान्थे बिदान्थेजों गुदुं जादों आसामा। मोनद' हारिया एसटि नागिरनानै गुदुं खालामदों आसामखौ। बेराफारसेथिं एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों गसंदों थाखानाय एसटिफोरा। थाखानाय एसटिनि सुबुं अनजिमाया 45 लाख, नाथाय मोनद' हारि जायफोर एसटि दाबि खालामदों बिसोरनि सुबुं अनजिमाया गासै 2 कौटि। बिसोरनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय 45 लाख एसटिफोरनि जि राजखान्थि मोनथाय, साख्रि बाख्रि एडमिशन बेफोराव जे एसे एनै खाबु दंमोन बेयो गैया जालांगोन होननानै गोख्रोङै हेंथा खालामदों। लोगोसे सोरबा जुदि गोजा मेगन दिन्थिनानै बा जोंखौ सिगिसग' खालामनानै एसटि दाबि खालामोब्ला बे गोजा मेगनखौ सौनानै दिहुनगोन होननानैबो बिबुंथि होदोंमोन। ओजोंहाय बेबायदि बुंनायनि सायाव उल्थायै गोख्रों बिजाथाइ होदों एसटि दाबिग्राफोरा। बे सोरखारनि मन्थ्रिनि दैदेननायावनो बेबायदि बुंदों। बे मन्थ्रिनि हेंथा जोंनि मोनद' हारिनि एमएलए मन्थ्रिफोरा आसामनि गिबि मन्थ्रिनो फिननायखौ होनो नांगौ होननानै बुंथियो। थाखानाय एसटिफोरनि सुबुं अनजिमाया 45 लाखल', जों मोनद' हारिनिया गासै 2 कौटि आरो जों गासैबो ओंखारोबा नोंसोर सहायनो हानाय नङा होननानैबो हुमखि होयो। एसटि दाबि खालामनाय 2 कौटि सुबुंफोरा बिसायख'थिनि खोथासो सानगोन। एसटि होआब्ला खुगाजोंल' नङा गुबुन गुबुन लामाजोंबो दाबि खालामगोन होननानैबो हुमखि होबावो मोनद' हारि माहारिनि सुबुंफोरा। रायजोआव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभार गोसारनाया खम जायाखै। कर'ना भाइरासआ जेरैबायदि गोसारदों थिग बेबायदिनो अमाफोरनि गेजेरावबो गोसारदों आफ्रिकान स्वाइन फिभार। नाथाय रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभार गोसारनायनि गुबै दायनिगिरिया माखासे अमा फिसिग्राफोरानो होननानै अजदखौ होदों रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा। मानोना माखासे अमा फिसिग्रा फालांगिरिफ्रा फार्माव जुदि अमाखौ बेराम जानाय एसे नुयोब्लानो अमाखौ फानहरो। जाय अमाखौ गोदानानै सुबुंफोरनो राननानै हरनाय जायो बा फानहरनाय जायो बेजोंनो आफ्रिकान स्वाइन फिभार बा अमानि बेरामा गोसारगासिनो दं होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय आसाम सरकार बा भारत सरकाराबो अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय जेसेबां गोनांथि होनांगौमोन बेबायदि गोनांथि होनायखौ नुनो मोननाय जायाखै। जेरै भियेटनाम, इन्ड'नेसिया, थाइलेन्ड बायदि बायदिफोराव बे अमानि बेरामखौ होबथानो थाखाय भेक्सिन होयो। भारत आरो आसाम सरकाराबो जाहाथे बेबायदिनो राहा खालामनानै होयो बेनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायो। आफ्रिकान स्वाइन फिभारनि सायाव मुलि दिहुननो थाखाय बा आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय मुलि दिहुननायाव जाहाथे आसाम सरकार आरो भारत सरकारा गोसो होयो बेनि थाखाय खावलायो रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा। जेरैबायदि भारताव बमा बेरदों थिग बेबायदिनो पाकिस्तानावबो बमा बेरदों जायजों 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। पाकिस्तान इस्लामाबादनि कर्ट कमप्लेक्सआवनो बमा बेरदों। गंसे गारिनि सिङाव बमाया बेफ्रुदों बा सुइसाइड बम्बारा बे बमखौ बेफ्रुहोफैदों जायजों 12 जिउ खोमानो गोनां जादों आरो 25 बांसिना जोखोम जानो गोनां जादों। थैनाय सुबुंफोरा बांसिन उकिलफोर आरो स्टाफफोरमोन। सानजौफु 12:30 जानो मोन्दों बे बम बेफ्रुनाय जाथाया। इस्लामाबाद डिस्ट्रिक्ट कर्टनि गेटनि साखाथियावनो बेरदों जायजों बे जाथाया जानो मोन्दों। नाथाय बे बम बेरहोनाय जाथायाव सोरनि आखाइ दङ बा सोर लोब्बा दङ बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाया जागासिनो दङ पाकिस्तानाव। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन। जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमी दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। असिटिनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्ल'क'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।